हेलो लोगोफोर खुलुमबाय आङो दा नै बेग हेबनो नागिरलायबाय आरोना आर'नाइनि ओमफ्राय माबायदि हेबो एसे नायलांदो आंथ' फार्स्टनिफ्राय माबायदि हेबो बेखौ आङो देखायनो जास्लाबदिया माने आं एसे हेबखाबायमोन आरोना दिनै दा बेयाव आङो गोजा होबाय ओमफ्राय बेयाव गोमो होबाय गुफुर होबाय ओमफ्राय गेजेराव आं एसे हेबलांलायनोसै आरोना एसे नायलांबाय थादो आं मिउजिक टिउजिक होलायाखै माने मिउजिक होबानो कपिराइट फैयो नालाय बेखायनो आं जेबो मिउजिक होआखै आरोना ओमफ्राय दा आङो हेबनोसै आरोना एसे हेबलांबाय थानोसै कालारफोरा मिक्सिं जादोंना जायाखै खोथा हरलायनो खुन्दुंखौ आं सोनानै लाग्रोबाय आरोना आङो दा गेजेरनिखौ हेबनोसै आरो गेजेरनिखौ हेबनानै लाग्रोनोसै आङो बेयाव आं मा बुंदों नोंसोरथ' खोनास्लाबासै खोमा ना माने आङो फार्स्टनिफ्राय जुरिजेननायखौ नेक्स्ट भिडिअ लाबोगोन होननानै बुंदों आरो बेबायदि जाबाथाय आङो देखायलायनोसै आरोना बेखिनिया क्लियार जाबाथाय नायनाव दसनि रायगोन गेजेरनिया नै गेजेरनिया इखिनि जाबाय आरो आं गेजेराव गोथांखौनो हेबनानै ओमफ्राय गेजेर खिनिथाराव गलाप फुलालाखौ होबाय आरो आवजार बिबार कालारखौ आं गलापखौनो होबाय ओमफ्राय बेयाव दंबावो आरो एसे ओमफ्राय बेखिनिखौ हेबनोसै खुन्दुङा गेजेरनिखौ हेबखांबाय आरो नै ओमफ्राय आङो दा फारनिखौ हेबनोसै आरो नै लांदां लांदां हेबनोसै आरोना फारनि ओमफ्राय बे गेजेरावबो दं एसे लांदां दं बेयाव आङो हेबनोसै एबार स्राब कालार बेखौ हेब्बाय आङो स्राब कालारखौ माबायदि नुगोन बेक्सिं जादोंना ओमफ्राय दा नै आं दाख्लै बेसे माबा बिराद मोजां मोनो माखौ बिदियाव आंखौ ओंखारजानो लुबैयो दामबाय थानानै खिथि हैबाथाय सेन होलायनोसै बेगखौ रिल्स नों मबाइल गिदिर गोदान बायखा मबाइला जाखानाय नङा बेयाव ओंखारजानो लुगैग्राबथाय बाग्राबथाय सासेनि बाथ्रा खोनासं ससेल' होबाय थानांगौ बिदि इसोरबा इंलिस होथारनांबाय ससेल' खायोना लानाया बुरजा लाबाबो ससेल' बेसेबा गोबावसो थाव फोननो बायदिखा खायदा गोनां जाखायोना खायदा ओंखारो फाइनालि नै बेगा ओंखारबाय लोगोफोर भिडिअखौ माबायदि नुखो बेगखौ माबायदि नुखो मोजां जादोंना जायाखै कालारफोरा मिलायदोंना मिलायाखै कमेन्टआव खोन्थाहरदो दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय